दिनै फैलायबाय लोगोफोरजों गहपुराव जोंहा मोनसे प्रग्राम दङ ससियेलनि अनलाइन बिजनेस बिनिनो दा जोंनिनो बर'नि मुंदांखा एक्टर सोरां बसुमतारी फैदों आरो बर'नि सिंगार रमान्टिक खनग्रा जोंहा रैमल दैमारि आदाबो फैदों दायो जोङो दा थांसिन आरोना जों गहपुराव लादों प्रग्रामखौ जोंनाथ' बिसनाथावसोमोन नालाय जों दा ओमफ्राय गहपुराव बांसिन थानायखाय मानसिफ्रा बे खामानि मावग्रा गहपुराव बांसिन दं नालाय बेखायनो जों गहपुराव लानाय जाबाय आरो नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर आरो सोरबा ससियेलनि बागै बुजियाखैबा नायलांबाय था आरो आं बारा बुंजोबा दै ओमफ्राय सोरबा हाबनो गोसोबा आंनाव कन्टेक्ट खालाम आंनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय खोन्थागोन आङो सफैबाय आरो ना गहपुर सफैबाय ओमफ्राय नै दसे थाथ'नोसै आरो ना जोंनियाव ओमफ्राय दा लोगोफोरजों मेगन नायदों ओमफ्राय बेहाय मुंदांखा मानसिफोर दंफैयो आरो ना सफैबाय नै बे रुमाव लोगोफोर थायो ओमफ्राय लोगोफ्रा इसिम लाबोदों आरो ना ओमफ्राय दा बेलेगाव दंजोबो मानसिफ्रा ओमफ्राय दा मिटिङाव ज' जाजोबसिगोन आरो ना जोंना सोरां बसुमतारीबो दं एक्टर गासिबो मिथिखायो मुंदांखा एक्टर सोरां बसुमतारी ओमफ्राय आरो बेबो फैदों आरो ना बिसोरो क'क्राझारनिफ्राय फैदों ओमफ्राय रैमल दैमारि सिंगारबो फैदों माने ओमफ्राय एमके नार्जारिबो दङ दा जों ज' जेनेबा जों बेयाव थाग्राफ्रा बेयाव इसेबां नुदों ससियेलनि खामानि मावग्रा गोजा आरो ना ओमफ्राय बिथिं खोनासंलांदों दा जों दा थांबाय थानोसै गाखोनोसै आरो ना जों बिल्डिङाव नै देखिए ना एकदम हा नै गहपुर टाउना गहपुर एरियाया होनदो मोजांखा बिसोर मा खालामना दोनदों बेदर संना दोनना दोनाखै ओइ मा ओंख्रि हा गावलागासिनो दं बरिया जायगाखौ नायनो र' बरियानो माथो नैबे दामि होनग्रा बेयाव आखाइ सुग्रा ओमफ्राय नैबे फख्रि होनदो वाव फैना फैयाखै जोङो दायो फैफिनबाय ओमफ्राय मिटिङाव मानसिफोर जाबायनो ओमफ्राय थांसै आरोना दायो नायलांबाय थादो खोनासंलांबाय थादो मिटिंखौ नायलांबाय थादो लोगोफोर दसे समावनो हाबफैसिगोन जोंहा बिक्रम सारबो रैमलबो आरो सोरांबो नुसिगोन नायलांबाय था भिडिअआ एसे गोलावबो जानांगौ दे लोगोफोर प्लीज वेलकम विक्रम सर आप सभी क्लैपिंग कीजिए विक्रम सर सारिंग सर रामल सर जपलैन सर और साथ में हमारे सलमान सर इन सभी के लिए आपने जो क्लैपिंग करी धन्यवाद आप बैठ सकते हैं बिथां सोरां बसुमतारी बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आंनि खामानिया गोजोननाय थाबाय हेल' बिनि उनाव जोंहा दङ गोजोननाय थाबाय बिनि उनाव दङ जोंहा जोंनिनो बेबो बर' फिल्म इन्डास्ट्रिनिनो सासे फेमास सिंगार दं रैमल दैमारि आरो आंखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आखाइ खामानियाव जोबोद साबायखर बिथांनिसिमबो दा Iri Joshua aha keima kesele Allah bapak Sarima total income ki koi discount ना किमान kesele बाव बेन सोरबा Sarima sama ना बेसेबां खामायदों होनबा 4,80,000 yes 4,60,000 it's just beginning বুলি কয় ইংলিশত এটো মাত্ৰ আৰম্ভণি এতিয়া হি পাইতে ডেইলি 20,000 মিনিমাম থাকিব ইয়াৰ ওপৰত কিমান আহিব মই নাজানো ডেইলি so
नोंसोरनि गेजेराव सोर सोर दैलि 20,000निफ्राय गोजौआव खामायनो गोसो दङ हेन्ड राइज प्लिज गोसो गैयाबा आं जेबो खिन्थाया खिन्थुना सिनायथि खिन्थाजोब्बाय दानाबा बुजिसै आं जेजोंलाय ना दैलि इनकाम करिबा जने जने इच्छा আছে दैलि 20,000 हेन्ड राइज प्लिज ओके वेरी गुड জচিয়েলত আমি কি কৰিব লাগে ছবিটো গম পাই না নাপায় আচ্ছা এক মিনিট প্লিজ আগত মই সুধি ল'ম জনে জনে মানে জচিয়েলত জইন হোৱা নাই নতুন আজি এই মঞ্চত আহিছে জচিয়েল কি বস্তু এটা শুনিবলৈ প্লিজ হেণ্ড ৰাইজ নিউ পাৰ্চন 1 2 3 4 5 6 7 8 9 10 এই ম্যাডাম প্লেটিনাম মেসিভ করার পিছন আর নতুন বস্তু কিছু লাগি দিলে ও মাই গড আচ্ছা ঠিক আছে বহুত ভাল লাগিছে মই বিক্ৰম বসুমতাৰী মই নিজকে এতিয়াহে মই ইন্ট্ৰডাকশ্যনটো দিম চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট মোৰ ঘৰ ৰণিকাটা শান্তিপুৰ কোনোবা শান্তিপুৰৰ কৈছে নেকি কেতিয়াবা না কোনোবা আছে তাতে শান্তিপুৰ বহুত বেকৱাৰ্ড জেগা ভূটানৰ আহা যাহা এটা ৰাস্তা আছে দাঁতগাড়ী গেলিমপুং ৰোড এই ওচৰতে একচুৱেলি মই মোৰ অৰিজিন ঘৰ তাতে নহয় বিজনী পানবাৰী আৰু একদম মানাস নেশ্যনেল পাৰ্ক আছে না জাষ্ট 1 কিলোমিটাৰ ডিষ্টেঞ্চ মানাস নেশ্যনেল পাৰ্কটো আৰু বহুত বেকৱাৰ্ড মই যেতিয়া মোৰ মিছেছ যেতিয়া মানে টেটত চাকৰি পাইছিলে তেতিয়াহে মই শান্তিপুৰত মই জচিয়েলটো জুলাই 23 জুলাইত মই পাইছিলোঁ মোৰ দাদা এজন আছে কলেম চন্দ্ৰ ব্ৰহ্ম এখেতে কোকৰাঝাৰৰ পৰা মোৰ হোৱাটছএপত লিংক পঠাইছিলে নিশ্চয় সি যেনেকুৱা মোক লিংক পঠাইছে তেনেকুৱা 200জন মানে 100জন মানুহ পঠাইছিল আৰু ৰিয়েলি পঠাইছিল তাৰপিছত সেই কলেম চন্দ্ৰ ব্ৰহ্ম মোৰ নিজৰে মামাৰ বেটা দাদা সেই ব্যক্তি মই যেতিয়া জচিয়েল আইডি ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰিছিলে আৰু সেই ব্যক্তি এতিয়া কোকৰাঝাৰ টাউনৰ ডাঙৰ এটা প্লট কিনি 3 ফ্ল'ৰ্ছ বিল্ডিং বনাই এতিয়া থাকিবা সক্ষম হৈছে কিহৰ কাৰণে হৈছে জানে না নেটৱৰ্ক বিজনেছ কৰি কোকৰাঝাৰ টাউনৰ এটা প্লট কিনি 3 ফ্ল'ৰ বিল্ডিং বনাই এতিয়া নিজৰ ফেমিলিটো চলাই আছে মই ভাবিছিলোঁ যেতিয়া মই এই লিংকটো পাইছিলে তেতিয়া মই ভাবিছে মোৰতো ঘৰ নাই মইতো অলপ আগত কৈছিলোঁ গাড়ী ৰাখা কৰে মই বনাইছে যেতিয়া মানে ঘৰ বনাব তেতিয়াহে গাড়ী ঘৰ হ'ব আৰু তাতে মই এতিয়াও চলি আছে থাকি আছে চ' মোৰ চিন্তা এনেকুৱা হৈছে দাদাই যদি নেটৱৰ্ক কৰি কোকৰাঝাৰ টাউনৰ ক্ৰ'ৰ টকাত মাটি কিনি আৰু ক্ৰ'ৰ টকাৰ বিল্ডিং বনাই আছে মইতো এজন নেটৱৰ্কাৰ মইতো দাদাৰ তলত বা দাদাৰ লগত একবাৰ কাম কৰা নাই দাদাই লিংক দিয়াৰ লগে লগে মোৰ মনত এইটো আহিছিলে আৰু মই ভাবিছিলে মই যদি জচিয়েলটো দাদাৰ লগত কাম কৰে তেতিয়াহ'লে ময়ো দাদাৰ নিচিনা ঘৰ বনাব পাৰিম এইটো মোৰ প্ৰথম এইম আছিলে এইটো মোৰ বুজিদों ना बयबो बुजियो ना आं नासो जायाखै ना रायलायनायफ्रा हा मथाय माने ना तथापि बुझि पाइছে ना তাৰপিছত ৰিয়েলি মই এতিয়া ঘৰ বনাই আছে আমাৰ চিনাবৰ পৰা এজন ছাৰ এম্বাচাডৰ একেদৰে নাম মনিন নাৰ্জাৰী ন এই দেখা পাইছে মোৰ ঘৰ অলপ খাৰা হয় নিজকে চিনাই দিয়া একেদৰে মই আমি আহা ওদালগুৰিটো গফুৰ এই প্ৰগ্ৰামটো নটিছত দেখা পাইখিনি নিজে ডাইৰেক্ট আহি এই বাইহাটা কি কয় চাৰিআলি কি চাৰিআলি আছিলে তাত বিশ্বনাথ চাৰিআলি তাতে আহি টিম বনাইছে আৰু আজিৰ মিটিঙত প্ৰেজেণ্ট হ'বৰ কাৰণে বহুত ৰাতিপুৱাতে আহিছে ইমান দূৰৰ পৰা আহিছে আমাৰ লগৰো অহা নাই কিন্তু নাই চ' সেই ছাৰে দেখা পাইছে মোৰ ঘৰটো এতিয়াও মানে কমপ্লিট হোৱা নাই 35 লাখ মান গ'ল আৰু এটা মোৰ ডাঙৰ এটা টাৰ্গেট আছিলে আগৰ পৰাই 5 লাখ টাকা होबासो जुदि मोनोबा आरो बिनि बेथना मासाव बेसेबां जागोन बुंनो हागोन
No, बांद्राय थांबावबाय नोंना बोसोरसेनि उननिसो बियो प्रथम बेथना बेसेबां मोनगोन एनिवान खनिबा खबर पारिब प्रथम बेतन गभर्नमेन्ट जब फाले किमान पाबो सैलारि प्रथम इंडिया गभर्नमेंट এটা রুল রাখিছে 18,000 পৰা বেছি নাপায় যিমান ডাঙৰ চাকৰি হয় প্ৰথম ইয়াৰ পিছতে লাহে লাহে বাঢ়ি যাব दानिया फैदो 5 लाख टाका होदोंमोन नोङो साख्रियाव ना बे 5 लाख टाकाया फैफिनो बेसेबां बोसोर नांगोन माल्टिप्लाइ खालामसै खोनाहर खालामनानै खमसे खम 2.5 बोसोर नांगोन बेनो गावनि थानाय जानायफोरालाय बे फैसायाथ' न'आव गैखायामोन दाहारसो लादोंमोन हा बन्द होदों हा फानदों ना होमबा बुथुम बुथुम हरदोंमोन 2.5 बोसोर जुदि नांफिनोबा फैदो जसियेलाव दानिया नायदो 1,92,000 जुदि नों लानो हाबायब्ला गंनै मबाइल 10टा आइडि लानानै सालायनायाव नोङो बोसोरसेयावनो 6,24,000 टाका फैफिनबाय नोंहा बोसोरसेयावनो this is the difference and this is the time to earn money on social media मिथिबाय बेनो जोंना फैसा खामायनायनि दानि दिनाव मोनसे लामा आरो बेबायदि सुबिदाखौ दा नागार बुजिबायना बेबायदि सुबिदाखौ दा नागार नायदो डिफारेन्सआ दा हमनानै फर एग्जाम्पल फंबाय बिनानावमोन नोंसोर फरायगासिनो दोङो नोंसोरनो सोरनोबा सेंग्राफोरनि KTM नांगौ बिमा बिफानाव बियो ना मालायखौ सालायनाय नुनायखाय न'आव खिन्थु केपासिटियानो गैया इयाव मा बिमा बिफाना एसे फैसा लानानै खामाय आरो नों मा बायनो गोसो बाय फर एग्जाम्पल पाठशालायाव नोंसोर बायदि उन्दै उन्दै गथ'फ्रा 19 बोसोरनि गाहायनि गथ'फ्रा जसियेलखौ मावनानै 6-7 मासावनो गारि बख'गासिनो दङ 11टा गारि बख'बाय सोरबा हिउन्डाइ आउरानो सोरबा i10नो बिदि गारि बख'गासिनो दङ आइफोन 1 लाख 1.5 लाखनि लानानै मालाय आरामसे टीम बानायगासिनो बुजिबाय बिराद गोरलै फैसा खामायनायनि लामा स' अन्नानै ध्यान हो मोनसे बिराद मोजां प्लेटफर्म बे जाहैबाय रावखौबो मानसि सिगाङाव फैनाय फैसासो खिन्थु ना नोंसोरखौ मानसिनो थिनाखै बेवहाय नोङो 10टा आइडिनि खोथा बुंदों आङो 10टायाबो नोंनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव ज' न'खरनि खुरमा जाथि बाहागिनि 10 जनि आइडि लानायनि हिसाबसो बियो बुजिबाय आं इखौ नोंसोरखौ सोरखौ सोरबा थांनानै सोहैनो थिनाखै गोसोआव थाबायना दखना गानै गानै सिख्लाफ्राबो बाला नै न'आव थांसै जोङो फैसा जोब्बाय ओमफ्राय सोरबाफोर बुजियाखैबा कन्टेक्ट नाम्बार होखादों नोंथांमोना फन खालामबानो जाबाय आरो ना आंनाव ओमफ्राय सोंहरनो हागोन सोरबाफोर ससियेलाव हाबनोबा आं डिसक्रिपसनाव आं नाम्बार होगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना होमबाना खोन्थाहरगोन आं फारि फारिनो आङो दायो एम्बासादर लोगोफोर आंनाव बिराद आंना एसे गिदिर टिम जाबाय आरो ना दायो आंनि आन्दारावहाय बिराद मानसिफोर हाबना दङ जायफ्रा आंनि आन्दाराव हाबग्रा मानसिफोराबो बिराद मानसि सोगासिनो दं माने बिराद मोजां प्लेटफर्म लोगोफोर हाबना ला मास मोनब्रै गाहामावनो 5-6 लाख टाका खामायनो हागोन नों बेयाव दा आंखौ बिक्रम सारा बरायबाय आरो ना दाथ' ओरैनो भिडिअखौ सर्टसो होनाय जादों नालाय बुजिनाय नङा नोंसोरो डाइरेक्ट कन्टेक्ट नाम्बार होखादों नालाय आंनि नाम्बाराव कल खालामना सोंहरबानो जाबाय ससियेला मा बुस्थु आं खोन्थाहरगोन माने नोंसिनो ओमफ्राय आरो जोंनि सारमोनजोंबो रायलायहोगोन आं नोंसिनो दे लोगोफोर भिडिअ एसेनोसै दे बेसे हायो नोंसोर शेयार खालामना हो जाहाथे गासिबो मिथिजोबनायनि दाथ' ओरैनो जोंनि बिश्वनाथ चारियालि गहपुर बिराद जेरावबो उदालगुरि रौता जेरावबो माजबाद गोसारबाय माने बे बुस्थुआ जेरावबो आरो सोनाबखैथ' मिथिजोब्बाय माने जेरावबो मिथिबाय बेखायनो मिथियै जायगाफ्राव आरो मिथिबावथों ओंखायनो शेयार खालामना हो लोगोफोर आरो गोसो जादोंमोन नोंसोरबो हाबनो हागोन नो प्रब्लेम नोंथांमोना कल खालामबानो जाबाय आरो आंनियाव बाय बाय लोगोफोर जय जसेल